खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी चिरांनि मालिबिथा लालाय ओनसोलनि सुबुंफोरनि मेगनाव गोजोननायनि मोदै गदों नंगौ गोबाव सम हान्थामेलानि जेंना जेंगोनाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरा मिरु UPPL नि दैदेनगिरि बिना गयारिखौ साबायखर बावदों। मालिबिथा लालाय ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला नुसुंसे रायजो भुटान हादरनिफ्राय फैनाय दैया दैज्लां बोथोराव फैनानै जोबोद लोमसावनायजों लोगोसे लामा दालां जोबोद खहा खालामोमोन। नाथाय मिरु UPPL नि दैदेनगिरि बिना गयारिया सरकारनि आसनिखौ लामा नायालासिनो गावनो थांनानै नायना आरो गाज्रि जानाय लामाफोरखौ फोसाबना होदों होननानै रायजो राजाफोरा फोरमायनायजों लोगोसे बिना गयारिनिसिम गोबां बाख्नायना साबायखर बावनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे गोदानै अन्थाइबारि आरो सनापुर गामिनि गंनै दालां लुफुंनो बेखेवनायखौ नुनानै बांसिनै रंजानायजों खुसिनि मोदै बोहैना गोबां साबायखर बावदों लालाय ओनसोलनि आसायाबो। बिथांजोआ फोरमायनाय बायदिब्ला जाय दालांखौ बिना गयारिया मावना होनो लादों बे दालांजों गोबां फरायसा लोमजानाय साजानाय लांनाय लाबोनाय खालामनायाव गोबां खस्थ' मोन्दोंमोन आरो गुबै बाथ्राया डिलिभारि बारहोनायाव बयनिख्रुइ दुखुनांथावसिन जायोमोन। नाथाय बे दालांखौ दिनै मावफुंनो लानायाव बयनिबो गोसोआव गोजोननाय लाबोदों होनना फोरमायदों गामिनि आसाया। आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो आं बेजों लोगोसे बुंनो सानदों जाहैबाय आङो गोसोआव जोबोद रंजादों। मानो होनोब्ला जोंनोहाय जोंनि जि बिना बायद' आरो जोंनि जि चिफ सार आं बिथांखौबो हाजासे हामबाय होनदों। मानो होनोब्ला जोङो बे दंग'आ जोबोद जोंनि थाखाय खस्थ'मोन। जोङो बेबायदिनो दखान बाजार थांनो बोजों थांनो जोंहा गारि मथर बारहोनोबो जोङो हायामोन। बेनि थाखायनो जोंनो दिनैहाय जि दालांखौ जोंनो होबाय आं बेखायनो हाजासे गोसो खुसिजों रंजानायजों आं सारमोनखौहाय आरो आं बायद'मोनखौबो हाजासे हामबाय होनदों। मानो होनोब्ला जोङो बे लामाजोंहाय जोङो डिलिभारिफोर लांनोबो जोंहा जोबोद खस्थ'मोन आरो जोङो बेबायदि बेमारिफोरखौ लांनोबो जोङो खस्थ'मोन। आङो दुखु मोनो गोबाव सम जाबाय जोङो खस्थ' मोननायखाय। बेनिखायनो आङो रंजानायजों आङो दिनै खुसिनि मोदै आङो बोहैदों। मानो होनोब्ला जोंहा डिलिभारिफोर लाङोब्ला जोङो बेयावनो जोङो दोनथ'नानै जोङो खस्थ' खालामनानै जोङो बे खस्थ' खालामना जों बेखौ बारहोनानैहाय जोङो डिलिभारिफोरखौ जों लांनांगौ गोनां जायोमोन आरो जोङो जब्राफोरखौहाय जोङो खस्थ' खालामनानैहाय जोङो बेबायदि लांनांगौ गोनां जायोमोन। आं बेखौनो बुंनानै आं सुंद'हाय आङो गामिनि आङो आसाबो हिसाबै आं बेखौनो हामबाय होनदों आरो। बे दैबानानि थाखाय गोबां जोङो खस्थ' मोनदोंमोन। मोननायनि गेजेरजों आं बिनानावखौहाय खिबु बै भुटान बान्दोआवहाय दै थेला आं थांफादों। थांनानै आं बिनानावखौ खावलायदों, बिनानाव ओरैबायदि अबस्था जाबाय बिखुङाव फिसा उदैयाव फिसा लानानै जों बे दैखौ बारनांगौ गोनां जाबाय। नों माबा मोनसे राहा दङब्ला नों बे भुटाननि दैखौ थेनायजों लोगोसे बे जोंनि दंग'खौबो नोङो नायफालांदो बिनानाव होनदों आं। बे होननायजों लोगोसे दा बिनानावा जोंनि बिनायखौ ना खालामालासिनो ओरै लामा खुख्लानायफोरखौबो दिनै खोनानै होबाय। बिथाङा दिनै जोंनि ओनसोलनि गोरलै गोलाम गेरजाव हान्थिनाय दखान हाथाय जानाय जोंनि गोबाव बोसोरनि दुखुखौ नुनानै बिनानावा दिनै ना खालामालासिनो बेबायदि मावनानै होबाय। बेनिखायनो बिनानावखौ रोजा रोजा धन्यबाद होनानै आरो चिफ सारखौबो जोंनि ओनसोलखौ अननायनि थाखाय आं जोबनो गैयै चिफ सारखौबो हाजासे धन्यबाद होबाय। फाउन्डेसन खालामदों बिनि एसे खोलायावहायनो ओरैबायदि बुरलुंबुथुर दै बाना जानायावहाय बे बिनानाव बिनायासो बेवहाय हाखर गोथौ दै लामा खुख्लाबबायनायखौ बियो बे समावबो सिगां जेरावहाय फाउन्डेसन खालामदों दाबो जेराव फाउन्डेसन खालामदों बे लामाखौ बियो ओरैबायदि गाव गावनि थाखा गारनानै बियो जोंखौ अननानै मावनानै होफैदों। बेनि थाखायनो जोङो बिनानावनिसिम रोजा रोजा साबायखर होबाय। बिनानावनि सायाव इसोरनि जेब्लायबो बोर थाथोंसै। आं दा गोलाव बुंले सिगांनो बुंनानै थांखाबाय। बेनिखायनो आं बेखौनो गोजोननाय जोंनि बयनिबो रायजोनिहाय खुसि मोननायनि बिनानावनिसिम साबायखर थाबाय। दलांखौहाय फाउन्डेसन खालामनाय जोंनिनो मानगोनां बियादै बिना गयारि दाङ'रियाखौ बिथां जे केन्द्रीय वमेन कमिटिनि सम्पादक हिसाबै दङ। दा जोंनि दुखु सुखुखौ बिथाङा जेब्लायबो खोनासंदों आरो बे खोनासंनायनि गेजेरजोंनो जोंहा थांनाय 2025 मायथाइयाव दैज्लांनि बोथोरावहाय जोंहा गिथावना भुटाननिफ्राय दै हाबदोंमोन। हाबनानै जोंनि लामाफ्रा बेबायदिनो 4 फुट 3 फुट गाहाम बहाबा बुरदोंमोन। थाबायथावै जादोंमोन। नैबे लामायानो नैबे रडआनो थाबायजायामोन।
आरो बेबायदिनो गामिफ्राव लोमसावफैदोंमोन आरो बे समावहाय जोंनि दुखुखौहाय जों फोरमायहरनायलाय बिथां बियादैया खोनासंनायजों लोगोसे सार्भे खालामनानै भुटानावबो प्रटेक्सननि थाखाय गावनि पकेटनिफ्रायनो जोंनो अनसुंथाइ होदोंमोन बे दैखौ प्रटेक्सन खालामहैनो बेबायदिनो ट्रेक्टरजों जोङो बस्थाफोर होफैदोंमोन आरो बेबायदिनो रायजो राजाखौ श्रमदान होनानैहाय जानाय लोंनायनि थाखाय जोंनो पार्टि जानायनि बे खामानियावहाय जोंनो माखासे मानगोनां जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद सारनिफ्राय जोंनो अनसुंथाइखौ होफैदोंमोन आरो बेबायदिनो दिनैनि दिनावबो बावैसो 2025 मायथाइयावहाय गावनि जबानखौ लाखिनो थाखाय नैबे जोंनि थुसेल ब्रिजखौहाय दामब्रा बाजारनिफ्राय भुटान बर्डारसिम थांनाय लामायावहाय जोंहा बेवहाय फरायनाय आरो गिर्जायाव लायस'ना आरो बेबायदिनो गोबां थांलाय फैलाय जोंनि उसुबिदाखौ नुनानैहाय बिथाङा गोसो गुदुङैनो गावनि पकेटनिफ्राय गहेड सेंसनखौ लानानैहाय मावफैनाय जादों। दा जोंहा साबायखर बावदों जोंनि रायजो राजा जोंनि सनापुर लालाय गामिनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा बावबाय बिथांनो जों जेरैबायदि मोजां रोखोमै बुंनायनि गेजेरजोंहाय साबायखर बावनांगौमोन प्रेक्टिकेलि हिसाबै जों बेखौ बावनो हायाखिसै अब्लाबो जोङो दिनैहाय बे नोंथांमोननि जे निउस चेनेलनि गेजेरजोंहाय साबायखर बावदों इमिडियेट बे दलांखौहाय 15 दिन 20 दिननि गेजेराव कमप्लिट मावफुंनानै होनायनि रादायखौ होनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों खारन दिनैहाय बिथाङा जोंनो फाउन्डेसन खालामनायनि सिगांनो साननायनि सिगांनिफ्रायनो बे खामानिखौ सुरु खालामबाय आरो बेखौ सुरु खालामनायनि गेजेरजोंहाय बावैसो 15-20 दिननि उनावहाय जोङो बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनायखौ नुगोन होननानै आसा खालामनानै जोंनि मानगोनां बे ब्रिजखौ सेंसन खालामनानै लाबोनाय मानगोनां आंनिनो बियादै जे केन्द्रीयनि वमेन कमिटिनि नेहाथारि बिथांखौहाय आङो आंनिफ्राय जानानै आरो गामिनि जानानै बिथाङा मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनिफ्राय बे सेंसनखौ लाबोनानै मावना होफैनायनि थाखाय आङो बहुद धन्यबाद। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG technology, BSS diploma in critical care management, BSS diploma in hospital waste management, BSS diploma in hospital infection control and prevention, BSS diploma in first aid and patient care, BSS diploma in physical assistant, BSS diploma in ECG technician, BSS diploma in hospital administration, BSS diploma in hospital sterilization technician assistant, certificate in dietitian, certificate in old age care, certificate hospital housekeeping, lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।